लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि YouTube चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय आरोना। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जागोन आरोना जेनेबा मोनसे भिडिअ'खौ माबोरै जेनेबा फुल HD माने HD प्लास खालामनो हायो आरोना बेनि बागै जागोन आरोना भिडिअ'आ। बेनिखायनो थ' बिदिब्ला जों भिडिअ'खौ जागायनोसै। थ' गिबियावनो जोंनो नांगौ जेनेबा मोनसे एप आरोना एलाइट मशन ओमफ्राय नैबे विं एप नुदोंना लोगोफोर विं एपखौ आरोना लोगोफोर जेनेबा प्ले स्ट'राव मोननाय नङा आरोना मानो होनबा बियो इन्डियायाव बेनसै आरोना। बेनिखायनो जों प्ले स्ट'रावथ' मोना जेनेबा क्रम ब्राउजारफ्राव सार्च खालामबा मोनगोन आरोना। आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव लिंक होगोन आरोना नोंथांमोना लिंकआव थुनानै डाउनलड खालामना लाबानो जाबाय आरोना। थ' गिबियावनो एलाइट मशन एपआव हाबगोनसै आरोना। गिबियावनो प्लास आइकनाव थु आरोना गिबियावनो प्लास आइकनाव थुदो। आङो 9:16 लानोसै आरोना क्रिएट प्रजेक्ट। प्लास आइकनाव थुदो ओमफ्राय मिडियायाव थुदो। मोनसे भिडिअ लानोसै आरोना आं लोगोफोर नैबेखौनो लानोसै आरोना। बेनि थाखाय गिबियावनो नैबे प्लास आइकनाव थुदो आरोना। प्लास आइकनाव थुनानै नैबेयाव मोनसे लेयार लानांगौ आरोना। कालार एन्ड फिल नुदोंना लोगोफोर कालार एन्ड फिलाव थुदो ओमफ्राय नैबे कालारखौ ला आरोना लोगोफोर। बेखौ फुल फिलाप खालामग्रोजोबदो आरोना। ओमफ्राय बेनि उनाव नैबे ब्लेन्डिं एन्ड अपासिटियाव आरोना नैबे ब्लेन्डिं एन्ड अपासिटियाव थुदो। बेनि उनाव डिफारेन्सआव थुदो बेनि उनाव साबस्ट्रेक्टआव थुदो आरोना। बेखौ एसे खमाय आरोना लोगोफोर होनबा आं 80 दोनसै आरोना। बेनि उनावहाय इफेक्टआव थुदो आरोना एड इफेक्टआव थुदो। कपि बेकग्राउन्ड आरोना कपि होबानो कपि बेकग्राउन्ड फैगोन आरोना नैबेयाव थुदो आरोना ओमफ्राय थुनानै नैबे स्टेन्डार्ड सेटिंआव थुदो आरोना। बेनि उनावहाय आरो एड इफेक्टआव थुदो आरोना एड इफेक्टआव थुनानै गाजियान लार सार्च खालामदो आरोना GAU बिदि होबानो फैयो आरोना स्टेन्डार्ड सेटिंआव थुदो आरोना। बेनि उनावहाय एड इफेक्टआव थुदो आरोना एड इफेक्टआव थुनानै EX होबाथाय एक्सप'जार एन्ड गामा बिदि फैगोन आरोना लोगोफोर। बेयाव थुनानै स्टेन्डार्ड सेटिंआव थु आरोना। बेनि उनावहाय नैबेखौ मिलायदो आरोना गाजेन ब्लारखौ आं 260 होनसै आरोना। एक्सप'जार एन्ड गामा आरोना एक्सप'जारखौ 30 सिम दोनसै आरोना 30 सिम। बेनि उनावहाय गामाखौ 0.900 दोनसै आरोना। बे अफसेटखौ जेबो खालामनाङा आरोना जेनेबा माबाथारबाबो जेनेबा 1-2 खालामनांगोन आरोना माइनास खालामनांगोन -0.01। बिनि उनावहाय बेक फैनानै आरोना बेक फैनानै प्लास आइकनाव थुदो आरोना। प्लास आइकनाव थुनानै नैबेखौ थुदो आरोना माने लेयार मोनसे गुफुर लानांगौ आरोना गुफुर वाइट आरोना थुदो ओमफ्राय ब्लेन्डिं एन्ड अपासिटियाव थुदो आरोना। बेनि उनावहाय कन्ट्रास्टआव थु आरोना ओमफ्राय अभारलेआव थु। नैखौ ओरै खालामबानो बे गासिबो भिडिअसिम जाजोबगोन आरोना। भिडिअखौ ससे दाननि बेखौ समान खालामनो आरोना लोगोफोर समान खालामनांगौ। बेनि उनावहाय आं एक्सपर्टआव थुबाय आरोना फुल फ्रेम रेटखौ फुल होबाय आं आरोना ओमफ्राय क्वालिटिखौ जेनेबा 8.5 MBPS हाइकसिम दोनबाय आरोना ओमफ्राय एक्सपर्ट रिजलुसनखौ 1080p आरोना एक्सपर्ट खालामग्रोनोसै। एक्सपर्ट खालामनायनि उनाव आरोना बिनि उनावहाय नैबे विं एपआव हाबनांसिगौ आरोना विं एपआव हाबदो लडिं जागासिनो आरोना। फार्स्ट बाहायजेननायाव आरोना जेनेबा गोदान डाउनलड खालामजेननाय आरोना जेनेबा विं एपआ होमबा गिबियाव फार्स्टआव VPN नांग्रोगोन आरोना
उनावहाय जेनेबा खेनसे बाहायखांनायनि उनाव बिफिन नांलाया आरोना डाइरेक्ट डाटा अन खालामबानो बिफिन सालायाबाबो जागोन आरोना। बिनि उनाव नैबे इमेज क्वालिटियाव थुदो आरोना इमेज क्वालिटि ओमफ्राय नैबे ट्राइ नायाव थुदो आरोना ट्राइ नायाव थुनानै ओमफ्राय नैबे भिडिअ दहायनि एक्सपर्ट खालामनाय भिडिअखौ थुनोसै आरोना बिनि उनावहाय अके थुदो आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरोना आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना जाहाथे गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेसन नोंथांमोननिसिम थाङो आरो नोंथांमोना सापर्ट खालामबासो आं भिडिअखौ लाबोबाय थानो हागोन आरोना लोगोफोर। आफ्टाराव थुदो आरोना आफ्टाराव थुनानै नैबे सेभ नुदोंना सेभआव थुना होदो आरोना सेभआव थुनाय लोगो लोगो बिनि उनाव जेबो थुनाङा आरोना डाइरेक्ट बेक फैदो आरोना गेलारियाव थाहैखायो आरोना भिडिअ।